द्लाम थगायजाथारबाय माथो आंजों जाम्बिफोरा। दौरि बिखुनजोखौबो थगायनो हाबाय दे आरो सोरांस्रिखौबो थगायनो हाबाय। बिदिनोसै साननैसोनि जिउआव सोरखौबा थगायलाय सोरनिफ्रायबा लुथिना जालाय। सानबैसेलाय बेसेबांथो सैथो सोलिनो। जेसेबां सैथो सोलिब्लाबो मानसिया बरनामखौनो मोनखायोखा मोजां नङा होननानै। बेनिखायनो साननैसोनि जिउआव गासैखौबो मावलांनानैसो थैनो नांगौ। जेरै सोरखौबा थगायनाय, सोरनिबा खावनाय, सोरनिबा मोजां नायनो बानाय। आंबो खम नङा दे लावगिगिनो संसारनि मानसिफोरखौ दसेनो खाराव माराव खालामहोब्रबनो हायो आं। लावगि, नोंखौ बेयावनो लोगो मोनबाय, मोजाङानो जाबाय। जों नोंनि न'आवनो नोंखौ होसोलांनो नागिरदोंमोन। अ, नंगौ नामा? माथोमोन? माथोमोन माने आंनि फिसाय रोना थैबाय होननानै। नों बबेयाव मोनथिया? सोर खोन्थाया? खोन्थानो हागोन ना रोखायै? ए, बे खोथाखौनो आंनियाव सोंनो आंनि न'आव थांनो नागिरदोंमोन। माबा, आङो नै द'दि माहानिफ्रायसो फैदों। सिगांग्रो नोंसोरनो मोनसे खबर होनो नागिरदों आं। द'देलाहा खामानि बिजिजों सोलाबस्लाबनाय नंलानो फैनो। बिनिखायनो आंखौनो बुंहरनो होबाय आरोना। गाबोन द'देनि फिसालानि अख्रांनि बार्थडेनो। बेयाव गाबोन नोंसोर गासैखौबो लिंहरदों। थांबानो जाबाय। आं बेयावनो माइ हारि लामबाय जावबाय साफा खालामना फैबाय। गाबोन ओंखाम जागोन ना? जागोन दे। बार्थडेआलाय मा बोसोरै फैबाय थागोन। जोंनि सोंनायखौल' बुंग्रो। प्लिज, बेखौल' बुंदो। आंहा गोबां सिन्था, गोबां खाराव-माराव जानानै दङ। नों रोना थैबाय होननानै बोरै खबर मोना? सोर खोन्थाया? बबेयाव नुखो? आरो बाथ्राया सैथो मारना? हो? सैथो मारना बाथ्राया? अन्नानै मोजाङै बुंदोल' गोख्रै। नंमारगौना नंमारा? दुखुसो मोनलायलाङो। गामिनि मानसिफोरा बेफोरबायदि जाजाबा। माबाहाय दाखालि फेसबुकआवसो नुदोंमोन आं। नंमारगौ आरो? औ लावगि, नंगौना नङा जाखो? नों मानसिया बिराद थगायसुलिबोहाय। थगायद्रा बायोबो नों मानसिफोरखौ। बेफोरबायदि खोथाफोरखौ सिरियास खालामनांगौ। सब समाय गासिबो खोथाया धेमालि खालामजाग्रा नङा। मानसिनि जिउखौ लानानै मानसिया थगायनो नाङा। नंगौबा नंगौ, नङाबा नङा बुं। गाबथिलायनानै खोन्थानो नाङा बेयाव। बेसेबां खाराव-माराव जागासिनो जोङो। दुखु मोनो। गोसोआ जानो लोंनो थानो उन्दुनो जेरावबो गोजोनै गैया जायो। खाराव-माराव जायो। खाराव-माराव, खाराव-माराव। खाराव-माराव जायोब्ला मानसिया माबायदि जायो मिथिखायो दा? बे खाराव-माराव जायोब्ला मानसिया हमथास्लाबनो हायाबा गावनि माइन्डखौ मोनसे सुइसाइडबो खालामनानै लायो। नुनायखायनोसो बुंदोंमोनहाय। नाथाय बेनो आरोना, ससियेल मिडिया नालाय मालाबा मालाबा महरफोरा गोबां मानसिनियानो एखेबो नुजालाय लाङो। खिन्थु आङो रोनबायदिखौनो नुदोंमोन आरो। मा होनो एक्सिडेन्ट जानानै थैनाय सासे सेंग्रा मानसि दिन्थिदों आरो। नामखौबो रोनबायदिखौनो मोनबाय आं। नुनायखौबो बे एखेखौनो नुदों। सोरांस्रिहाय रोखो रोखो मोदैजों बोहैजोब्बाय इसानि जिउआ। बिखौ बेयाव दादोनबाय दाथासै। बिनि गोसोआ जोबोद हामा बायबाय। बयबाबो दुखु मोनखागोन गावनि फिसाया थैयोब्ला। सोरांस्रि, बेखौ न'सिम लानानै थांदो। औ, लांनोसै। गोजोननाय गैला, गोजोननाय गैला, गोजोननाय गैला आरो आंनि जिउआ। गोजोननाय गैला आरो। नों लामा ससेयाव बेबायदि थैनानै थांगोन होननानै मोनथियोमोनब्ला आंखौ मानो सानैसोनि थाखाय लानानै फैया नोङो? सिखारदोलाय आइ, गोसोखौ एसे हमथा। सिखारदोलाय आइ, सिखारदो। थौ, न'आव थौ। थौलाय थौ, न'आव थौ। न'आव थौग्रो थौ। गोसोखौ हमथा आइ, गोसोखौ हमथा। आं दं, आं। रोन फिसौ, नों थैदों। खमसे खम न'खरनि सिगाङाव थैमोन। नों थैनानै थांबाय। नोंनि गोथै सोलेरखौबो जों दांनो मोनासै, नुवासै।
आरो नोंनि अनसुलि हिन्जाव इसा बेबो नोंखौ नुवासै बेसेबां आफसुस थाबाय बेसेबां आफसुस रोन आबौ रोन आंनो नोंखौ फसायनानै आंनि फिसौखौ नोंनो हरदोंमोन आलो गोजोन संसार जाहैयो होननानै आबौ फिसौ मानो नोङो आबै फिसौखौ हारसिं दोननानै थांखो आबौ फिसौ आयौ मा पाप मावखो आं मालायखौ मिसा मिसि खोथा बुंनानै मालायखौ जोबोद दुखु होनानै मानो बिदि खालामफ्लांखो आं मानो थगाया आं आयै दालाय मा होननानै फिरायफिननो नंखाय होननानै दोखो दोखो होजाथारगोनहाय आं दे थांदो दे आं उनफोराव फैनानै खबर लासिगोन दे मामा आंनि गोसोआ बायजोब्बाय आंलाय बे समाव माबोरै हारसिङै थागोन मामा रोनादे साननैसोनि थाखायल' आंनि जिउआव फैबाय आं बेखौ बुजिस्लाबासैनो मामा आंखौ न'आव लानानै थौदो थौ आं जोबोद दुरबल मोनबाय गोसोखौ हमथा आबै आं दं नोंनि आबौ दं नोंनि बिमा बिफा दं जों दं गोसोखौ हमथा थौदो थौ मामा न'आव थौदो रागानि समाव मा बुंफ्लांखोथाय आं होसोबोदों बायदिसो मोनखाबाय आं थाखोमानानै थाखानांसिगोन आं जमाय आइ जमाय आया दानिसो माथो बे न'आव हाबफैथारदोंमोन आया बहा थांखो बेलाय जमाय आया दानिसो बे न'आव हाबफैथारदोंमोन माथो भुतसोमोन नामालै आया बिनि उन होसोबोदोंमोन आं दानिसो हाबदोंमोन बे रुमाव बबेयाव गोमाखो बेलाय दरजा फांदों मोदाय माथो आयाव मोदाय जाखो आफा मा जाखो आयै मोदाय बे रुमाव मोदाय दं मोदाय थोद जाबायसो हौवा मानसि जानानै नोंबो मोदायखौनो गियो नामा बबेयावथो मोदाय थालाबायनांगौ गैया मोदाय आंनो बेसे गोबावनिफ्राय हारसिं दङ दिनैसिम सिगिफेरथाराखै नङालै आयै बिथिं दरजाबो गाबदों आरो जोमैनि खिथु उन फैदोंमोन आं जोमैया नैबे न' सिङावनो हाबफैथारदों गैया आयै जोमैयासो मोदाय नङाथ' हैलाय गाबदों आयै नों खोनादोंना एसे माबा माबि गाबनाय खोनादोंना रलाय र एसे माबा माबि खोनाहां मोनदों आं आयै मेगन मुसिब मेगना मुसिब मोदायखौ नुनाय नङा मेगना मुसिब आंखौ बांख्रब आं मोदाय गियो गोरा बांख्रब गोरा आरोबाव गोरा बांख्रब मेगना मुसिब ओमफ्राय मेगना मुसिब नोंबो हगारथारनो नाङा आं मेगन मोसिबनानै नोंखौ गोरा हमखादों आयु गिलायलाङो आं हाबाब मा नुखो आंलाय आं बेफोरखौ मा नुदों आइजों अलंबारजों बांख्रबलायदों आयाव फिदनांसिगोन आं थैसिगोन आं हे सर आयाव प्रेसार उठिसिगोन आंनि प्रेसार उठिसिगोन आंनि आयाव लासिंसिं बुंनोबो हाया नायनोबो हाया मा नुखो आं आयाव मा नुहैखो आंलाय मा नुहैखो लोमजाहांसो मोनलायलांबाय आं आयाव मा नुहैखो आंलाय मा नुहैखो आं आयाव बिसोरनि बिजामादै बिखुनजो बेबायदि बांख्रबलायनायखौ नुहैनोसो आं सहैफ्लांबायना आयाव सोमोनांबाय आं हाबाब नुफेराखैमोन आं जिन्दागि बेबायदि बिजामादैजों बिखुनजोजों बासथाबलायनाय आयाव लोमजाहां मोनलायबाय आं प्रेसार उठिनाय बायदि मोनलायबाय आं हाबाब आयाव साननानै मोनलां अलंबारा बिखुनजोजों बासथाबनानै दं आरो बिखुनजोआबो गावनि फिसाजोनि हौवा बिजामादैजों रुम गंसेयाव रावबो गैयि समाव आयाव मा नुखो आं गबाल'सो मोनलायलांबाय आं आयाव रायजोफोर नोंसोरो संखि हाबदोंना संखि हाबा आंथ' नुनानै बोरैबा मोनलायलांबाय रायजोफोर दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो दोनबाय आरो गाबोन मा जागोन नाय
नायनो थाखाय बयबो नेनानै थादै आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावगारथारदै दिनै नायगिरि साफ्रोमबो बेसेयावनोसै गुड नाइट